खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 जुलाइ बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव असान्थियै थांगोन। जेंनानि समावनो आरोबाव आंखाल नुजाथिगोन। दुखु दाहाजों गोबां खोथा सानफ्लांगोन। वृष राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान। हरखाब सोरबा लोगोनिफ्राय मदद मोनगोन। गुबुननि हेफाजाबजों खामानियाव रेहाय मोनगोन। मिथुन राशि। फालांगिनि फारसे बारा मोजां जानाय नङा। नखरनि मुवा बेसाद फाननायाव खहा जागोन। गोसोआव साननाय बायदि जाफुंसारनाय नङा। कर्कट राशि। देहानि फारसे मोजां। देहानि बेमार आजारफ्रा जोबस्रांगोन। गोग्गो देहाजों खामानि दामानिफोराव गोख्रै आवगायलांनो हागोन। सिंह राशि। रांखावरिनि फारसे मोजां जानाय नङा। नखरनि रां जोबलांनो हमनायखौ जिंगासिगोन। आंखालजों मोगा मोगि जानांनो हागौ। कन्या राशि। दिनै मोजां खाबु मोननायनि मिजिंआ बांसिन। सोरबा लोगोनिफ्राय खाबु मोनगोन। लोगोनि खोथाजोंनो सोलिनो सानगोन। तुला राशि। नखरनि थाखाय रांखावरि आरजिनो हानायनि लामा मोनगोन। गोसोआव गोबां दोहोन सम्पति सोरजिनो सानगोन। सोरनिबा दोहोन मोननो हागौ। वृश्चिक राशि। नोंथांनि थाखाय गासिबो खामानियानो हेंथाल' जागोन। खामानियाव हेफाजाब मोननाय नङा। समजों खारफानो हानाय नङा। धनु राशि। नखराव नाङा फाङा धोन सम्पति खहा जागोन। नखर सोलिनायाव जेरैबो आंखाल नुजाथिगोन। रां रुफानि आंखाला नोंखौ लोरबां खालामगोन। मकर राशि। बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दोआ गोख्रोंसिन जागोन। नखर संसारनि गासैबो खोथाखौ बिसिनो फोरमायगोन। साननायफोरा उदां जागोन। कुम्भ राशि। हरखाब गुबुन जायगायाव दावबायहैनायनि थांखि लागोन। गोसोनि साननाय हनायखौ दावबायनायजों आबुं खालामगोन। मीन राशि। नखराव फिसानि सोलोंथाइखौ लानानै गोबां खोथा सानगोन। गावनि गथ' गथायनि फारसे जोथोन लाखिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।